दायनासो बियो नोंनानो अरजोब्बाय खोमा Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोन YouTube channel आवबो फैनोम सिअफिनार बा गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय थामनेल बा टाइटल नायनानै भिडिअ लांथामना भिडिअखौ भिडिअ स्किप खालामा जासे जोबजासिम नायनानै लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों गोबांथार निउस लाना फैदों मा बेफोर निउसआ मा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय जाबाय आरोना फार्स्ट निउसआव दं जोंहा मा हांगारनि आरोना हांगाराथ' सिगां समाव मा होनो गुवाहाटियाव माबा मुजिराव फैसा खावनो थाखाय हमजाखांबाय ओमफ्राय बेखौ सिगां समावहाय बिनि बिसि हांगारनि बिसियाहाय सिगां समाव हांगारखौ सिखाव नङा होनना बुंना लाबाय थादोंमोन ओमफ्राय हांगारा मा नैबे हांगारनि हिन्जावा मा नाम मोनो नामखौथ' आं मोनथिला आरोना बिथाङा मोनसे भिडिअ बानायना होदों आरोना 32 मिनिटनि बिथाङा भिडिअ बानायना होदों बेयाव मा बुंदों नोंथांमोना आं बे सिखाव नंमारगौ ना नंमारा बिथांनि भिडिअ क्लिपखौ आङो ससे होना होगोन नोंथांमोना नायना लानो हागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बेनि सिगां नोंथांमोनसिम मोनसे आंनिफ्राय गुरै खावलायहरनाय लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायल' चेनेलखौ साबस्क्राइब खालामा बेनि थाखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामा आरोना लोगोफोर मोनसे भिडिअ बानायनो थाखाय बिराद खस्थ' जायो आरो नै दाथ' गरम बोथोरबाव बेनि थाखायनो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामा आरोना जिखुनु जाया नोंथांमोना नैबे हांगारा सिखाव नंमारगौ ना नंमारा बिथां नैबे हांगारनि हिन्जावा मा बुंदों बिथाङा भिडिअ बानायना होदों बे भिडिअखौ नोंथांमोननो होना होनोसै आं ओमफ्राय मा होनो इयारफनफोर दंबा इयारफन होना ला लोगोफोर मानो होनना बुङोब्ला नैबे हांगारनि हिन्जावा रायलायनाया साउन्डआ एकदम खम आरोना मोजां खोनासंबासो खोनानो नागिरो ओंखायनो इयारफन दंबा इयारफन सोना ला आरोना साबसिन खोनानायनि बिदिबा नायना लागोदो लोगोफोर बे भिडिअखौ 14 एप्रिलाव जादों बे इन्सिडेन्टआ हांगार ओमफ्राय आं गुवाहाटियाव फैदोंमोन गुवाहाटियाव फैनानै हांगारा ना एसे माबा मा होनो निसा लायो मालाबा खोन्थाफेराखैमोन निसा लानानै ना बियो बेबायदि खालामदों हारसिं गोसो हटेलाव दंमोन रुमाव प्रार्थना खालामनो थाङो प्रार्थना खालामनायना बेथ' मोजांनि खोथा आं होनबाय थांदो अबाय थांगोन आं मिथिया जायखिया गुवाहाटियावथ' बहुद मस्जिद गिर्जा बहुद दङ ना प्रार्थना खालामनो थांनो होनबाय थांदो बेथ' मोजांनि खोथा प्रार्थना खालामनाय भगबाननि माबायाव प्रार्थना खालामनाय बेथ' गाज्रि खोथा नङा ना थांदो होननानै आं थाङोबाय ओमफ्राय थांबाय बेयो ओमफ्राय बिदिनो फुङावनो ओंखारलांदों एसे मानसिया 12टा 1टा जायखिया आं टाइमिंखौ मिथिया माला ओंखारलांनाय थांबाय थांनानै ओमफ्राय अबाय मस्जिद थायो माथो थायो आं इसेबां मिथिया आरोना मिथिगौ मिथिनाया होमबाबो आं बांद्राय हांगारा थांबाय थायो नालाय प्रार्थना खालामनो होनबा बे थांबाय थांनानै 6टानिफ्रायनो आंनाव कल फैबाय थाबाय मानो कल खालामबाय थादों बे होननानै ओमफ्राय नोंथांमोना नैबे हांगारनि हिन्जावनि भिडिअखौ नुखाबाय हांगारनि हिन्जावनि भिडिअखौ नुनानै मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय आंहा नोंथांमोननिसिम दाउटसो दं हांगारनि हिन्जावनि रायलायनाय साउन्डआथ' इसेबां माने गैया नोंथांमोना खोनागोना खोनायाखै एसे दाउटसो जाना दं जिखुनु जाया नोंथांमोना खोनागोना खोनायाखै कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबाय जाबाय लोगोफोर दानिया फैदो जोंहा सेकेन्ड निउसआ जाहैबाय लोगोफोर मा टेम्पालि हाजोआवनि आरोना टेम्पालि हाजोआवहाय दाख्लै सिगां समाव मोनसे मुलि फाननायनि भिडिअ होदोंमोन बे भिडिअखौ सोरबा नुखाबाय जानांगौ टेम्पालि हाजोआव होननाय लोगो ओमफ्राय बे भिडिअआ माबायदिमोन ओमफ्राय बे टेम्पालि हाजोआवनि भिडिअखौ आं दायो उनाव होना होसिगोन खिन्थु फार्स्टआव आं मोनसे भिडिअ होग्रोगोन आरोना आरो बसुमतारिया बे टेम्पालि हाजोखौ मा होनो टेम्पालि हाजोनि सायाव भिडिअ बानायदों आरोना ओमफ्राय नैबे आर बसुमतारिनि आं भिडिअखौ होना होग्रोगोन आरोना ओमफ्राय बे आर बसुमतारिनि भिडिअखौ होयोब्ला नोंथांमोना अननानैहाय फेमिलिनि दानाय आरोना सोरबा खाथियाव बिबाजै सोरबा बिनानावफोर जानाय दंब्ला बिनि एसे गोजानाव थानानै नङाबा हेयारफन होनानै थारमाने नैबे जाय भिडिअखौ आङो स्क्रिनाव होना होगोन बे भिडिअआ एसे मा होनो रायलायनाय माबाफ्रा एसे आलादा आरोना बेनि थाखायनो अननानै नोंथांमोननि सिगां खावलायग्रोनाय जाखाबाय जिखुनु जाया नैबाव आर बसुमतारिया मा होनदों नोंथांमोना नैबे टेम्पालि हाजोआवसो नैबे भिडिअखौ नायना लाग्रो बेनि उनाव टेम्पालि हाजोनि भिडिअखौ होना होगोन आरोना बिदिब्ला नैबे बेखौ नायगिरदो लोगोफोर गुसेब जानायनि मुलि आरोना हिनजावफोरनि थाखायनो मा जाजोबखुंबाय आं जोंनि बर' आइजोफोरखौ एसे लाजिनो सोलों दे नोंनानो अरजोब्बाय खोमा
नोंनो अरबायबा गुसेब जानायनि नोंनो फुननानै ला बेफोरखौ मानो नोङो ससियेल मिडियाआव हगारदों फालाय हा साइसआव रायबाथ' नोंनानो अरजोब्बाय दां नोंनो फुननानै ला सुनानै ला नोंनो गुसेब जानायनि मोजांसो होननो गोसो जालायलांलाय आं ससियेल मिडियाआव खालि बेफोरबायदिल' सोदोबल' खोनानो मोनसैब्रा बिसोरनि थाखाय नायजाला माथो रागा जोंथावथावनो हो मोजां जैग'थाजों जोनोम होआखै खोमालै बिनि बिमाया मा गुसेब जानायनिफ्राय मा गुवार जानायनिफ्राय हा मा सोदोब बेयो मा राव बेयो जाय सोदोबखौ जाय रावखौ रावनिबो न'खराव बाहायफेरा बुंफेरा बेफोरबायदि सोदोबखौ ससियेल मिडियाआव नों लाजिना लाजिया हिनजाव आइजो नोंनि बैसोआथ' बिराद गोरलैलै नों फरायफुनाय सासे मानसिसो बुंनो थाङोबानोसै दा नोंसो बेफोरबायदि भाषा बुंनो समाया नोंसोर बायदि हिनजावफ्रासै दा हा एसे लाजिनो सोलों नोंनो फुनानै ला गुसेब जानायनि बेबायदि ससियेल मिडियाआव हगारनो नाङा नोंहा अरबायबा नोङो फुनानै लाबानो जाबाय ना गुसेब जानायनि हा सालाव बैद्यफोर लाजि रोङै नोंसोरो सालाफोर मोननाय मोनबा नोंसोरखौ साला नोंसोर बायदि नस्थ' खालामजोब्बायलै जोंनि समाजखौ गुबुंले खालामजोब्बाय नोंसोर बायदियानो नोंसोर दा अबैद्यफोर ओमफ्राय नोंथांमोना नैबे आरबि बसुमतारिनि भिडिअखौ नुखाबाय आरबि बसुमतारिनि भिडिअखौ नुनानै मा होननो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोना ओमफ्राय आरबि बसुमतारिनि सायाव आरोबाव टेम्पालि हाजोआवहाय मा होनो गावनि फेसबुक पेजाव मोनसे भिडिअ बानायना होदो आरोना बै भिडिअखौ होना होगोन आं बै भिडिअखौ होखांनायनि उनाव नोंथांजों लोगो मोनसिगोन आरोना जिखुनु जाया नोंथांमोना बे भिडिअखौ फेमिलि जानाय आरोना खेनसे खावलायबावनाय बेबो एसे गाज्रि नालाय जिखुनु जाया नोंथांमोना नैबे टेम्पालि हाजोनि भिडिअखौ नायदो बिनि उनाव नोंथांमोनजों एसे सावरायगोन आरोना बिदिब्ला नायना लागोदो लोगोफोर मोजां नोंलाय बेसे मोजां भिडिअ खालामोलै हो मोख्रा दायना मेख्ला ओइ दायनासो बियो दायना ओइ दायना वा नों दायनखौ लोगो हमगोन नों आंजों रायलायनांगोन फेस टु फेस नोंलाय बेसे मोजां भिडिअ खालामो हिनजावनि खिलारा नुहां हिनजावनि दुदु नुहां हिनजावनि गुदुं हं हं नुहां भिडिअ बानाय नोंबोथ' हो हिनजावनि खिफिनाय भिडिअ खालामो नोङो हिनजावनि आफाखौ सिं सिं दख'ना सिं सिं हाबै भिडिअ खालामो नों बेसे मोजां भिडिअ खालामो मा गाज्रिमोन बे गुवार होननाय बे गुसेब सोदोबा मा गाज्रिमोन बे मोनफ्रोमबो सोदोबाव बे गुसेबखौ बाहायखायो मिथिबाय जाहा दा बुंनानै आंखौ मिथिबाय मोजांबासो मोजां हो नों बेसे मोजां भिडिअ खालामो हिनजावखौहाय बिसिनायाव फुथुनानै जहां फादौहां माबाहां माबायदि भिडिअ बानाय नोंलाय हो मा फोरोंनो सानदों नोंलाय हो जाहा थाङा बिदि बुंनाङा मा गाज्रि बे नों मोजाङै बुंनो हायोना नोङो बिनानाव बिदि बुंनाङा एसे मोजाङै बुं होननानै नोङो जोंखौ मोजाङैसो बुंनाय नों बुजायनो थायो हो नोंनामा नों जोंखौहाय सिनायजानाय नुनायखाय जोंखौ दा नों बिदि बुंबा जागोन नामा हो जाहा दा खुगा मोनदों दा बाहायखा मिथिबाय मोख्रा दायना हले नोंलाय नोंनि हिनजावना माला गुवार नामा ना नोंनि फान्थावा गुवार हो गुवार ओमफ्राय नोंथांमोना नैबे सानैनि भिडिअखौ नुखाबाय सानैनि भिडिअखौ नुनानै भिडिअ बानायनाया सोरना गोरोन्थि जामारदों नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आंथ' जेबो बुंला नोंथांमोनानो फोरमायहरदो आंनाथ' नोंथांमोन नुहैखौ नुहोनाय नोंथांमोन मोनथिखौ मोनथिहोनायसो नालाय खामानिया ओमफ्राय दानिया फैदो जोंना लास्ट आपडेटआ जाहैबाय लोगोफोर दाथ' जोंना मा होनो बिसमुरि टु सरलपारा लामाया बुहुत हाइफाइ जाबाय ओमफ्राय हाइफाइ जाबाय होननानै गोबांथार मानसिया गोबांथार स्पिडआव थाङोना ओमफ्राय दिनै मोनसे जाथाय जानाय नुदों आं एक्सिडेन्ट जानाय बे भिडिअखौ नोंथांमोना नुवाखैब्ला नोंथांमोना नायना लानो हागोन आरोना ससे क्लिप दं बे क्लिपखौ आं नोंथांमोना होनो हागोन बलिउडआ माबायदि फाल्थायलांदों नोंथांमोना नै भिडिअखौ नायना लाग्रोदो बेनि उनाव नोंथांजों लोगो मोनसिगोन ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुखाबाय ओमफ्राय बे भिडिअखौ नुनानै मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरदो आरो ओमफ्राय नोंथांमोना गासिबो भिडिअखौ नुनानै माबायदि मोन्दों नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबा जाबाय आरोना आं बेफोरबायदिनो भिडिअ लाबाय थानांगौ लाबोनाङा नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'सै आरोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालामना लोगो मोनसिगोन नेक्स्ट बाय